जों UPPL आव दं समावनो सिगां BPF नि मानसिफ्रा न' जासिदोंमोन आंसो लायाखै BPF नि मानसिफ्रा बार होनबाय थादोंमोन आंखौ न' लादो नाङा नोंसिनि न'खौ आं UPPL आव दंखायो होननानै आं लायाखै जोंनि खाथिनायावसो नों अमा बुन्दा बायदि फुंख्रबबायदोंब्रा प्रमद जों खाथियामोनब्ला बेफोरबायदि अमा बुन्दा बायदि जायामोन बे भिडिअखौ नोंथांमोना कमप्लिट नायजोबलांबासो बुजिनो हागोन हमदांनो हागोन बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'नि थाखाय जेरैबायदि खस्थ' खामानि मावनानै प्रमद बर'खौ बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव हेफाजाब होदोंमोन जेरैबायदि हेफाजाब होदोंमोन ओरैबायदि माने दिनैसिमबो नायसनजायाखै बा फिथाइखौ मोनाखै अर्थात प्रमद बर' बिथाङा दिनैसिमबो माने बेफोरबायदि सुबुंखौ माने केयारखौनो खालामाखै जोबोद दुखुनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि प्रमद बर' बिथांखौ आं बुंनो सानो बेदि बहुद डेभलप जाबाय जोंनो गासिबो मावजोब्बाय जों गासैखौबो मावजोबनो हाबाय दावराव दावसिनिफ्रायबो जों बोखारनो हाबाय आरो गासैनोबो जोङो समयसाखौ सल्भ खालामनो हाबाय होनना बुंदों मबेखौथ' सल्भ खालामदों माथो गैयानो जों गारामा रानखां सप्तासेमानि रायज्लायनो हालायै सापर्ट खालामनायखायसो नोंसोरो अमा बुन्दा बायदि फुंख्रबलायदोंलै लेवरा जोङो गारामा रानखां खाथिबायामोनब्ला जों बेबायदि सापर्ट खालामोमोनब्ला नोङो अमा बुन्दा बायदि फुंख्रबामोन जोङो एफाग्राब खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो माबा मोनसे जौगाथायखौ मोनगोन नामा होननानैसो जोङो खाथिबायदोंमोन मिथिं दावथिं गाबथिंबायदोंमोन नोंनि थगायनायावहाय जोङो फाग्ला जादोंमोन दा बहा नायफै देउलगुरियाव नोंनि भट गेलेनायाव नोंनि माबा थगायनायावहाय आङो हा बिगासे फाननांबाय मालायनि न'आवसो थानानै दङ आङो देउलगुरियाव नायफै मानोथो एफाराब थगायो नोंलाय मानसियालाय बेबायदि थगायो मानसिखौ बेबायदि थगायनोसो नों बर' हारिखौ सावनोसो फैदों नामा बे जायगायावलाय बेबायदि थगायो बायदिब्ला बै समाव मानो जोंखौ थगायफैया नोंलाय एफाग्राब गाज्रि नोंनि गोसोआ थोद मासो गेसाव गोसोलै बेलाय नायफै मानसि लानानै सोरबा मेम्बारखौ सोरबा चेयारमेनखौ लानानै नायफै एफाग्राब अयनाय गोसोनि मानसि नोंसिनि थगायनायाव भिखारि जानांबाय आं लेवरा गहन्था बोरो लामायाव बिबार गायनायालाय बोरो न'खर डेभेलप खालामगोन नालाय एफाग्राब थगायो मानसिखौ बेबायदि थगायनाङाथ' साला नोंसिनि थगायनायावनो आङो मालायफोरनाव दोननांबायलै फिसाफोरखौ हा गैया हु गैयानो नोंसिनि थगायनायावनो आङो भिखारि जानांबाय बिगासेल' हाखौनो फाननांबाय आं मासि असभ्य नोंसोरलाय बेबायदि थगायो मानसिखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासे खाथिदोंलै बिथाङा दाबो सक्लेट गरसेबो गैया नोंसोर खाथियाव थानानैनो बुजिदोंना सोरनि थाखाय देरहादों जों फाग्ला बायदि खाथियामोनब्ला नोंसोर जिबनावबो अमा बुन्दा बायदि जायामोन मिथिगौना मासि असभ्य बर' हारिखौ बेबायदि थगायो मानसिया बिदि दाखालामब्रा अयनायद्रायो मासि अयनाय नोंसोरलाय मानसिफ्रा माखौथ' डेभेलप जादों होनदों डेभेलप जायाखैथ' बेबायदि जायो डेभेलपआ जोङो हा फाननांलायबाय सोरबा बे बिसिनाथ बायदिया बे थुक्राझारनि बिसिनाथ बायदिया आरो बे बेमसिं बायदिया भट होदोंमोन नामा हारसिंल' बिसोरल' होदोंमोन नामा भटखौ आरो बिसोरल' मोननांगौमोन नामा आरो बिसोर मा खाथिदों बिसोरो जों खाथिनायावसो ना मेम्बार चेयारमेन जादों बा EM जादों CM जादों लेवरा जों खाथियामोनब्ला जायामोन बिसोर खाथियाखै ओरैनो न' थानानैल' बेबायदि साख्रि मोनदों खिन्थु जों बिथांमोना खाथिदों मिथिबाय दा जों खाथिदों जागायजेननायनिफ्राय जोबजासे नों आबसुआव दंनिफ्रायनो खाथिदों जों नोंहा आबसुआवल' दंमोन बे समाव बेनिफ्रायनो जोङो बेयाव सापर्ट खालामदों बिटिआरआव बिटिआर बर'आ डेभेलप जाबायलायनो बर'आ डेभेलप जाबाय दावराव दावसि गोमालांबाय माबायदि दावराव दावसि गोमादों
जेबो समस्याया सल्भ जायाखै। जोंफोरो मालायनाव हायाव थानांनानै दङ, हा हु फानजोबलायनानै। बे समस्याया सल्भ जादों नामा? खाथियाव मेम्बार चेयारमेन दङ, देरहाग्रोमोना मोखां सोम सोम बिजानो गिनानै। मेम्बार चेयारमेन थाब्लाबो नाया। सिगाङावलाय होनदोंमोन नोंसोर खाथिनायानो देनां नोंसोरखौनो नायग्रोगोनलै, नोंसोरो दे जेसेबांखो खाथिनो। खाथिबाय जोंबो सैमा फाग्ला बायदि न'आवनि खामानि गारनानै, न'आवनि गासै खामानिफोरखौ जाल्दाब जुल्दाब दोननानै ओंखाम रसा नांनानै बोजों थांबाय। खुन दागगारि, खुन बिजिनि, खुन रानिखाथा, खुन क'क्राझार, जेसेबांनाखि मिथिं गाबथिंबायबाय। जोंनि खाथिनायावसो नों अमा बुन्दा बायदि फुंख्रबबायदोंब्रा प्रमद। जों खाथियामोनब्ला बेफोरबायदि अमा बुन्दा बायदि जायामोन। दा फेरेंगायाबोलाय माथो खाथियाव थानायब्लाबो नायाना। खाथियावनो दङ अबसे नायजायो, माथो नायो। सैबावासो माबा फैसा बिनानै लायनो थांब्ला गामिनि मानसिखौ जों खोनायो, अमा फाननानै दाहाय, बोरमा फाननानै दाहाय नोंसोर आसि गैया नामा, आखाइ गैया नामा होननानै रायहरो। होमब्लालाय जोंलाय माथो बुंहैनाय, माथो खोन्थाहैनाय। लाब गैया। जोंनि बर' हारि दैदेनग्राया बेबायदि जायो नामा? सिगांनियानो थिग, सिगांनियानो सुपारखा, गासिबो मोनजोबदोंमोन। जोङो इउ पि पि एल ब्लाबो जोंनो न' जासिबावदोंमोनब्रा सिगां, जों लायाखैसो। इउ पि पि एल आव मोनखागोन होननानै मा सानदों? जों इउ पि पि एल आव दं समावनो सिगां बि पि एफ नि मानसिफ्रा न' जासिदोंमोन, आंसो लायाखै। बि पि एफ नि मानसिफ्रा बार होनबाय थादोंमोन आंखौ, न' लादो। नाङा नोंसिनि न'खौ, आङो इउ पि पि एल आव दंखायो होननानै आं लायाखै। दा मा मोनखो? घन्टा बेखारसो। बांद्राय बिदि थगायनाङाब्रा। न' मोनाथै मोना माबा मोनसेथ' मोननांसिगौरा। मा चक्लेट गरसेबो गैया बेलाय दासिमबो। मा खाथिनो लाब जाखो बर' हारि हिसाबैलाय, गावनि सम्पति फोजोबस्रांनानैलाय। बिदि नङाथ'। नायफै देउलगुरियाव फोथायाब्ला हाया फाननांबाय आं। गोबावसैलै खिन्थु हा फाननांनाया। देउलगुरियाव फैनानै नायफै, मेम्बार चेयारमेन। देउलगुरिनि मेम्बारा कार्जन, चेयारमेना सब्राम। लोगो लानानै नायफै फेरेंगा।